Why police dead by Bujang Mani, Islam by Bujang Mani, job of Marinai. ABP high. Why police dead by Bujang Mani, Islam by Bujang Mani, job of Marinai. ABP high. Why police high. Dead by Bujang Mani, Islam by Bujang Mani, job of Marinai. CISF, long life. We want justice. ABP high. Sri Pratap Sujendro Paper Bujang Mani, Islam by Bujang Mani, job of Marinai. We want justice. Why police CISF, long live. Continue student Bujang Mani, job of Marinai. ঠিক আছে বেলাকে নাম্বাই চিনি মিডিয়া পার্সন ন जों दिनै जोंनि जे 6 तारिखनि डिएमसी कलेजनि जे बिरं बाय जोंनि जे डिप्रेसन स्टुडेन्ट रक परिखा थामफोर जे बुजां मोनदियै जों दिनै कायसे लेभेलनि आलोचना आंखा ओ आलोचनाव जोंनि डिस्ट्रिक्टनि जोंनि मेजिस्ट्रेट डिस्ट्रिक्टनि जोंनि डीएम मैडम जोंनि एसपी साइड जोंनि एडिशनल एसपी जत जोंनि दुनपक्षनि इंगै जों दिनै कग्रक सालायखा आमनि बिसिं दिखाय जों उना एनश्योर खाय बराव जों कायसे सिकिउरिटी रिहरका जे फार्दार खानाने हयते जोंनि कलेजनि कुनु एकटा स्टुडेन्टनो बराव कुनु एकटा हात खाया ना जोंनि आईपीपीपी बा टीआईएसएफ नि केवनो इंटरफियर खाया केवो जुदि अजगा रिएक्ट खायखांखाय इमिडिएटली बयरे संनाय ते कन्टिन्यू खानाने हयते जोंनि पुलिस सिकिउरिटी अजा पार्मानेंट पुलिस गाड़ी दंनाय बराव पार्मानेंट कलेजनि पीएफ जरा बराव दंनाय ते फार्दार जों साका जे काउन्सिल रक कुनु जगा काउन्सिल करै 2017 हते कुनु काउन्सिल इलेक्शन नियाखौ आबै कुनु काउन्सिल कुनु बक्स चलिगला गनि जेसु राइट दङ चिन बासु राइट दंनाय ते फार्दार चिन हाई लेवलनि मिनिस्टर लेवल ते चिन जे अपोजिशन चिन एलपी सारनि प्रेजेन्ट जों तेइसा हाई लेवलनि डिस्कसन दंनाय अजा जों फाइनल डिसिजन दंनाय जे चिनि टीआईएसएफ चिनि बासुं अधिकार दंनाय बनि बासुं अधिकार दंनाय अ डिसिजन मङै जों दिनै बरक जुना कैसे कमिटमेन्ट निखा फार्स्ट प्रोसेस जे खरंनि कालप्रिट जे चिनि स्टुडेन्ट अन याक्टे सुनाय बर जे पुलिसनि अंडर पुलिसनि डिटेनसन दङ बरक फार्दार ते 1 बছर कोनो सिंगल इन्सिडेंट खायगाय बर डाइरेक्ट जेल हाबनाय आइपन ताव बरक पुलिसनि कास्टडियाव दंनाय 1 बছर बरनि कोनो कायसा घटना खायमाला ते एपीपीपी नि जे लीडरशिप कमिटमेन्ट निखा जे फार्दार चिनि खय डीएमसीओ कोनो आबा हाय इन्सिडेंट उंगलाक जों एनश्योर नाय ते बर बसावो जों बाय फार्दार जॉइनली कक सालायै चिनि अधिकार चिनि टीआईएस नि अधिकार माननाय ते बनि एपीपीपी नि बनि अधिकार बर खायना ने जोंनो कयनाय फार्दार किछु दिन निबिसिंगो साप्लाकेशन बिसिंगो चिनि जत्त जे डिप्रेसन स्टुडेन्ट रक जे टीआईएस नि सिन्टिकै जों जॉइनली जे समय कॉन्फ्रेंस कैन सेमिनार खायनो काइन्डली नर जतन कोऑपरेट करी कारण नर जगह इनसिक्योर फील खायो जों गार्जियन रक थांगाय इनसिक्योर नुखा चों जाहाथे बुसकानि सालो ओ इनसिक्योर टांगथन नर काहमके फ्रीडम बाबे बीइंग ए स्टूडेंट नर चिनि फ्यूचर नर चिनि नेक्स्ट जनरेशन लीडर नर जाहाथे जगह फ्रीडम माने नर काहमके परिवे कंपटीशन होय जोगो थांगे नर कंपटीशन थांगमनथन जोंआबो नायो जाहाथे नर फ्री एंड फेयर नर तेचिनि जे खरन स्टूडेंट जे स्टूडेंट परीक्षा रिमिया बरक अल्टरनेटिव 1-2 दिन बिसिंगो बरनो तेइसा रि एग्जाम खारिनाय फुल्ली चिनि जे एडमिनिस्ट्रेशन नि नजर दंनाय बरनो एग्जाम रिनाय बस तेचिनि जे मानिखौनि रक जे कमाजागनि बर जतना रिकवर खारिबिनाय गमनो कयनाय चिनि जे फार्दार हायनो हाय जिनि जे टीआईएसएफ चिनि फ्यूचर जनरेशन नरक चिनि भविष्यत फार्दार नर जा फ्रीडम बाबे खा खलगिन रक हावे परदि नरनि खावमनो खामा बसानाय नरनि चैलेंज मांगनाय जे जों इतिहास कैसा चिनि जीवना लेखा पढ़ा बिसिंति नर चैलेंज मथानाय उमाहायतो कमाखांगाय खाता बायदि नर चैलेंज थानि आं लेखा पढ़ा नते खावारे पढ़नाय आरो मगिन नमन कयनाय जे फार्दार नर माहाय इनसिक्योर फील खायखाय इमिडिएटली नर जुना कांटेक्ट करी चिनि एसडीपी एसपी बरक इमिडिएटली बरक विदिन द सेकेंड बरक जगा रिटेलिएट केनाय बरक जा एक्शन लानाय के बेलायखन हामबाय डॉक्टर नाइटुकिना मानखा फियाबा सोनोग्राफी नि बागै थांनाय कोबनि थाइरव ताइतावानादि खवाइ हांकर लुकुरनि बागै काहाम कक्तमा तुबुइ फाइक्या सिरि डायग्नोस्टिक सेंटर तिनि सिमी डायग्नोस्टिक सेंटरो सेंगि रिजाका सोनोग्राफी नि काहाम आमजोंमो हातिसाल थिदिनो काहामको सोनोलॉजिस्ट बाय काहाम सोनोग्राफी नि आमजोंमो खलाई माननाय निकुमा श्री डायग्नोस्टिक सेंटर USGN ECG क्लिनिक खवाइ हृदय होटल एंड रेस्टोरेंट गानाव हातिसाल थिदिनो काहामको सोनोलॉजिस्ट बाय काहाम सोनोग्राफी नि
amjong khlai manai tei tabuni simi kaham amjong no khobui wai sabai no ultrasonography tei ECG ni kaham amjong ni nikoma Sri Sri Diagnostic Center UAGN ECG Clinic Khwai Ridoi Hotel and Restaurant Ganawa phone by Kurungdi 8787529053